जत बुमा बुफानो सावो सेराय रंग सुवाग नंमानि हान्या द्राक्सा मानि साया आइले ओ बुमा बुफा हजांनासो सालसा कोरिया सुवाग निया तंजा कतले तंगो बुफा 12 मन बुसा 13 मन बुमा बुफा का सुवाग नंगो बुसा के द्राक्साव आगिसिनि जराव जात्रा फुनुगौ आ जात्राव बिरि सिगारेट फालो गय फाथै फालो मटर बुट बुसुनि फालो अकरा साकरा हंका हंकाय बिरि सिगारेट नंगो गयसाइने हबुं आई जात्रा नायो सेराय रखम बुट बुसुनि मटर सावि नायो आ दुगानो सुवाद फाया ताबो खाय जात्रा रंग नायै क्रिख्या ताबो खाय नाया जामाना फाइक्या ताबो हंगा नायबु हंका सुपरस्टार रिसाबी खनारंग रंग हंका और गेस्टा जे जगह सुपरस्टार नो और गेस्टार नो आ जगह दुगान बामा सिलो सुवाद फालो दुगाने थांकाय मांस बखरक बाजा सुवाग नंनाय पुनपेंजक बाजा सुवाग नंनाय तक हांजक बाजा सुवाग नंनाय तक पेंजक बाजा सुवाग नंनाय फाललाय बो हामिया हंतिची सिटंगकाय फाला के तामनि फालका नंनाय बा आसेति सुवाग हामिया द्राक जाया हनका हंकाय नंला के ताम नंखा जतनो सालायो का हमले हाइपानो फालिया सतंगे केबो बरगले जोकि साका मोसाना रंग गाकाय सुपरस्टार तो हुनो बरका किसा किसा से मोसावो जोकि तला मोसाना रंग का बरनो का ऑल राउंडर से हनो बरका जेकुनु गालस बरं मोसाका बरनो ऑल राउंडर मा हनै ब्ले बरंखाय सुपरस्टार किसी सासे स्टार तला मोसाना रका पूरा ऑल राउंडर बका हपुंगा या सासे मोसाव अब लगियो सुपरस्टार के किसी सासे सुपर बा बसबा बरम किसी सा सुपर मा का बखर तु सुबे साबो दा खादा तला मोसाना रका तासे कष्ट खलायखौ बता बर जत गालस मोसाव दाबा abi bising pinya takut tay buku cerno ini basuk sawino ani video pari sini ani video no jadi syarat tangkau lah subscribe komen kaidi jadi saya tangkau banakar di komen kelai sadi karena jatna hambai tay sibai ya jatna hambai